सिगां जोंनि बर' समाजनि रादाबगिरिफोरखौ आं हामबाय होनग्रोयो आरो बेयाव जोंनि रायजो राजा बिब' बिनानाव साफ्रोमखौबो हामबाय होनो। आंनि बुंनांगौआ बेनो, आंना हौवाया मार्चआव गोमादोंमोन, ओमफ्राय बेबायदिनो आं इउटुबाव हगारनानै बेखौ आङो एप्रिलनि 10-12 थारिख बिदि समावहाय आङो केरेलानिफ्राय मोननानै आं गोबां थाखा फैसा गारनानै आङो बेखौ न'आव लाबोफिनदोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो जोङो गामियाव मिलायलायनानै बेखौ गोसो सोलायनानै फिसा फिसौखौ अननानै थासिगोन होननानै आङो बेखौ गनायनानै लादोंमोन आरो मिलायनानै थादोंमोन। आं बेखौ अननानैनो जेबो बुङाखैमोन, नाथाय बियो आंनि फिसाफोरनि सायाव अननाय गैया, आंनि सायाव अननाय गैया। बियो गाव जि हिनजावखौ मोजां मोनदों बिनि सायावल' अननाय दङ, बिनिखायनो बियो दिनै फिसा फिसौ गारनानै दिनैनि हराव बियो गोमाफिनबाय आरो बिनि गोसोआ मोजां नङा, बिनि खर'आव एम्फौ जाजोब्बाय, बियो गुन्दासो सासे आरो बे हिनजावाबो गुन्दिसो। बिनिखायनो बियो आंनि फिसाफोरखौ नुनानैबो बियो दिनै आंनि न'खरखौ सिफायनो गोसो जादों। खनसे नङा खननै नङा बियो खारदों। बियो माबायदि मानसि, बिनि जाथि फरियालाबो बेखौ एसेबो मोजां बुङा नामा, मोजां बानजाया नामा? आं दिनै गोबां दुखु मोनदों। आरो बबेयाव दंहैयो बिसोर सानैया? माने बिसोर सानैखौ मोनोबा जेरावखि नुवा बिसोरखौ हमनानै दोन, बिसोरखौ नांफिनगौ। आरो बिसोरो बबेयाव दंहैयो नोंसोरबो न'आव फैनो बा बे साननैनि गेजेरावनो न'आव फैफिननो हागोन आरो उनावबा बेलेगसो जागोन खोथाया। माबे राहाजों बिसोरो बोरै जगाजग जानानै खारफिनलांखो एसे फोरमायगोन नामा? खोनानाय बायदिबा दाख्लै साननैसो सिगां रायजोआव बिसार जादोंमोन, बे बिसारनि गेजेरजों माखासे एग्रिमेन्ट लिरनाय जादोंमोन। दा बेफोरखौ माबोरै नेवसिनानै खारखो आरो मा राहाजों? खोनानाय बायदिबा मबाइलबो गैयामोन बिसिनियाव, एसे फोरमायगोन ना? बिसिनि आखायाव मबाइलबो गैया। ओमफ्राय बिसोरो माने दाख्लि बिदिनो लिरनाय हिनजावनिफ्रायबो लादोंमोन, माने एबार बेनो लास्ट, ओमफ्राय बियो न'निफ्राय ओंखारनो मोनला होननानै बिनिफ्राय लिरनायबो लादोंमोन आरो जोंनि हौवानिफ्रायबो लादोंमोन बेनो लास्ट होनानै, आरो बेबायदि मावला होननानै बेबो सहि होदोंमोन। होमबाबो बिसोरो दिनै रायजोफोरखौबो दिनै बिसोरो लाजि फोनांनानै खारबाय आरो न'खरनि फिसा फिसौखौबो बियो लाजि फोनांनानै खारबाय। बिसोरो सानैबो माने मानसि मोजां नङा, गाज्रि, बिसोरो गुन्दा गुन्दिसो। बिसोरो आंनि सायाव बिराद दुखु होबाय। बिसोरो आं बिराद थाखा फैसा गारनानै बिसोरखौ नागिरदोंमोन, न'आव लाबोदोंमोन, आं खनसेखौ निमाहा होदोंमोन आरो आं मिलायनानै थासिगोन सानदोंमोन। नाथाय बिनि गोसोआ मिलायनायाव गैखायामोन। आं बेखौ अननानैसो आं लासैनो मोजां जालांगोन खोमा, लासैनो गोसो सोलायगोन खोमा फिसाफोरखौ लानानै, बिदि साननानै आं बेखौ जेबो बुङामोन। आं गोसोआवल' साननानै थायोमोन। नाथाय बिनि जिउआव एसेबो गोसो सोलायनाय, अननाय फिसाफोरनि सायाव आंनि सायाव गैयामोन। बियो सिगाङावबो आंखौ अननाय देखायनानै बेबायदिनो आंखौ नागारनानै थांदों आरो बेबो सप्तासे जानोसैमोन आंनि सायाव बिराद मोजां देखायदों। बेयावबो आं सन्देह सानबाय थाखादों, नोङो बे साननैसोआव बिराद मोजां जादों, आं नोंखौ गिदोंसो, नोङो बेबायदि मोजां देखायनानै सिगाङावबो आंखौ थगायनानै थांदों आरो दाबो नों बिदि थांगोन नामा होननायाव बुंदों बियो, आं थांला जेरावबो, नों गोदाव सोराव खोथाखौ मानो बुङो, आं जेरावबो थांला, आंहा जायगायानो गैला थांनो, बिदि होननानै बुंदों बियो। बेफोर गासैबो नंखायसो बिनि बुंनाया। जोंनि